खुलुमबाय। आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैफिनलायबाय। बे भिडिअनि जोहै आं नोंथांमोननो मानसिनि आसुगुरनि महरनि जोहै मानसिखौ माबोरै सिनायनो हायो बिनि सायाव बिथाथि खालामनानै दिनैनि कन्टेन्टखौ सावरायनो नाजासोमनाय जादों। मानोना जोंनि सोलेरनि दाथाय आरो जोंनि माखासे बडि लेंगुवेजफोरनि जोहैनो जों जोंनि आखल आखुखौ सिनायनो हायो। आरो बे बडि लेंगुवेजनि अनगायैबो जोंनि सोलेराव थानाय माखासे अंगफोरनि महर मुस्रि एबा दाथायखौ स्ट्राक्चारखौ नायनानैबो जों मानसिनि आखलखौ थोंजोङै सिनायनो हायो। दिनैनि कन्टेन्टआव थिग बेबादिनो मानसिनि आसुगुरनि महरखौ नायनानै जों बै मानसिया माबायदि थाखोनि आरो बियो मा आखुनि मानसि बेखौ सिनायनो हागोन नोंथांमोना। आरो बे भिडिअखौ नायोब्ला नोंथांमोना नोंथांनि लोगो दिगो आरो साखाथिनि मानसिफोरनि साननाय हनाया माबादि बेखौ नोंथाङा थोंजोङै बिनि आसुगुरनि महर मुस्रिनि सोमोन्दैनो नायनानै बिनि सिंनि गुमुरखौ मोनथिनो हागोन। फै जों आसुगुरनि महरनि जोहै मानसिखौ माबोरै सिनायनो हायो। आसुगुरनि महर आरो रंखौ नायनानै जों सिनायनो हायो। बिनिनो मोननैसो बिदिन्थि नोंथांमोननो होनो नाजानाय जादों। सेथि, जाय मानसिनि आसुगुरा गोजा बे मानसिया मा होनदों, बेनि सानफ्रोमबोनि जाय मानसिनि आसुगुरा गोजा थै गाबनि जारोम बिनि जिउ खुंनाया थामहिनबा जाय मानसिनि आसुगुरनि गाबा गोजा बिनि सानफ्रोमबोनि जिउ खुंनाया थाजिम माने मोजां। आरो नैथि, जाय मानसिनि आसुगुरनि गाबा गुफुर बिनि साननाय हनाया जोबोर लोरबां आरो बेबादि थाखोनि सुबुङा लोरबां आखुनि जायो। थामथि, आसुगुरनि गाबा खावसे गोथां आरो खावसे गुलाफि रंनि जायोब्ला बिनि जिउआ सुखु दुखुनि गेजेरजोंनो बारग'लाङो। थामहिनबा जायनि आसुगुरनि गाबा खावसे गुफुर आरो खावसे दिगा गुलाफि जायो बिनि सानफ्रोमबोनि जिउआ सुखु दुखुजों अराय बारग'लाङो। दानिया फैदो ब्रैथि, जाय मानसिनि आसुगुरा निला बिनि सानफ्रोमबोनि जिउ खुंनाया जोबोद लोरबां आरो बियो सन्देहताबादि आखुनि मानसि जायो। जाय मानसिनि आसुगुरनि गाबा निला बैसोरबादि सुबुंनि सानफ्रोमबोनि जिउ खुंनाया जोबोर लोरबां आरो बिसोरो सन्देहताबादि आखुनि जायो। थामहिनबा गाज्रि आखुनि जायो। आसुगुरनि गाबा गुलाफि जायोब्ला बै मानसिनि जिउ खुंनाया जोबोद मोजां आरो बिनि देहा सोलेरा खोब मोजाङैनो बारग'लाङो एबा बिनि देहा सोलेरा मोजाङैनो थायो। जाय मानसिनि आसुगुरनि गाबा गुलाफि रंनि बिनि जिउ खुंनाया जोबोर मोजां जायो आरो बिनि सानफ्रोमबोनि जिउ खुंनाया मोजां रोखोमैनो बारग'लाङो। दानिया फैदो दथि, जाय मानसिनि आसुगुरनि गाबा गोसोम जायो बियो गोब्राब बेरामजों साग्लोबजानानै जिउ खुंनो गोनां जायो। थामहिनबा जाय मानसिनि आसुगुरनि गाबा गोसोम जायो बियो गोब्राबथियै जिउ खुंनो गोनां जायो आरो बियो गेदेर बेरामजों साग्लोबजानानै जिउआ खस्थ' मोननो गोनां जायो। जाय मानसिनि थामहिनबा जायनि आसिया गोलाव दिंग्ल' दिंग्ल' लावबं बिराद गोलाव जायो, नांनायनि बारा गोलाव आसुगुरा सासे मानसिनाव
आखाइनि आसुगुरा जेसेबां गोलाव जानांगौ बेनि बादगा गोलाव जायोब्ला बे मानसिखौ साननानै लादो बे मानसिया जोबोद गाज्रि आखुनि मानसि। जाय मानसिनि आसुगुरा नांनायनि बारा गोलाव बे मानसिखौ सानना ला बे जोबोद दुथां आरो गाज्रि आखुनि जायो। 90 आखाइनि आसिया जोबोद गुवार जायोब्ला बेफोरबादि सुबुङा मा थगायसुला आखुनि जायो। नैबेबादि खर'आ 90 आखाइनि आसिया गुवार जायोब्ला बै बायदि सुबुङा थगायसुला आखुनि जायो। थारमाने आसिनि खर' नैबेखौ होनदों। बेफोरबादि आसिनि खर'आ जुदि नांनायनि बारा गुवारब्ला मिथिना लादो बे मानसिया जोबोद थगायसुला आरो फान्दायसुला आखुनि मानसि। 2 आखाइनि आसिया आखाइनि आसुगुरा खोब गुवार आरो जोबोद समायना जायोब्ला बियो दोहोन दौलतनि बिगोमा एबा दोहोनि सुबुं जायो। जाय मानसिनि आखाइनि आसुगुरा गुवार थेवबो नायनो समायना अब्ला बियो दोहोनि आखुनि जायो। थामहिनबा दोहोनि सुबुं जायो। 10 आखाइनि आसुगुरा जुदि थामा बरनिया जायोब्ला बैबादि सुबुङा फिसा फिसौफोरजों थानानै जोबोद सुखु मोनो। थामहिनबा फिसा फिसौनि इयुन जिउखौ लानानै बा बिसोरजों गोरोबनानै थानानै बियो जिउआव सुखुयै रायजो जानो हायो। जायनि आखाइनि आसुगुरनि गामा थामा बरनिया थामा गाबनि जायो बियो फिसा फिसौफोरजों थानानै जोबोर सुखु मोनो। थामहिनबा गोजोन संसार जालांनो सानो। 11 जाय मानसिनि आसुगुरा थामा गाबनि आरो गोलाव बेबादि सुबुङा जोबोद बोलोगोरा आरो गोलाव जिउनि बिगोमा जायो। जाय मानसिनि आसुगुरा गोलाव आरो थामा गाबनि जायो बियो जोबोद गोहो गोरा आरो बिनि जिउआ गोलाव जायो। थामहिनबा बेफोरबादि आसुगुरनि बिगोमाया गोबाव जोरो। थारमाने आयुआ गोलाव जायो। दानिया फैदो 13थियाव खोब गाज्रि खौरां। जाय मानसिनि आसुगुरा आखाइनि आसुगुरा गोलावबो नङा गुसुंबो नङा गुसुंबो नङा नाथाय नायनो जोबोद गाज्रि बैबादि आखुआ बैबादि सुबुङा जोबोद अन्थाइ बिखा आरो गोरिब आखुनि जायो। जाय मानसिनि आखाइनि आसुगुरा गोलावबो नङा गुसुंबो नङा आरो नायनो जोबोद गाज्रि बेबादि सुबुङा मोगथाङाव जोबोर निष्ठुर अननाय खाननाय गैयै आरो निखावरि आखुनि जायो। बेफोरबादि सुबुंनिफ्राय सांग्रां जानानै थानायनि गोनांथि दङ। मानोना बेफोरबादि सुबुङा नोंथांनि समायना जिउखौ थेर बेथेर खालामनोबो हागौ। बेनिखायनो जों खायसे आखाइनि आसुगुरखौ थोंजोङै जिखि जाया समावनो जों नायसनना लानो हायो। बेनिखायनो नोंथांनि लोगोनि आखाइनि आसुगुरफ्रा माबादि आरो मा महरनि आरो बिनि आखुआ माबादि बेखौ नोंथाङा दिनैनि बे भिडिअनि जोहै मोजाङै मोनथिना लानो हागोन। लोगोसे गावबो सांग्राङै जिउ खुंनायाव मदद मोनगोन। दा जोबथा बुब्लियाव जायफ्रा गोदान बिथांमोनखौ आंनि फेसबुक पेज आरो इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब आरो फल' खालामना लानो थाखाय आं खावलायनाय थाबाय आरो फिन नोंथांमोननिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरनानै दिनैनि कन्टेन्टखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय। जै बर' हारि, जै बर' हारि।